दा जोङो जयपुराव दङ। दा जोङो जयपुरजोंहाय ओरै नाव बारनो नागिरदोंमोन आरो दा जयपुरजों नाव बारनो नागिरनायाव दैया दासो बारायगासिनो दङ। नै नायनो हागोन दैयाखौ माबायदि जादों। दा आङो ओरै थांनानैहाय ओरै खेबहैगोन बबेजों माबायदि जादों आङो दायो ओमफ्राय बिनिफ्राय ओरै साहाजों दावखोलांगोन आरो सिगांजों थांनानै आङो बैयाव लामायाखौ खुरखाजोब्बाय। खुरखानायखौ आङो दिन्थिहैगोन आरो नोंसिनोहाय माबायदि जादों। नायनो हागोन माबायदि टर्न जादों बेयावहाय। नायनो हागोन बेयाव प्रटेक्ट खालामनाय जादोंमोन, माखासे खुरखानानै लांबाय आरो बैयाव जिनाखि न' नुहुरदोंना बे न'आ बेसेबांबा गोजानमोन। थांनाय सप्तासेनि सिगां दायो बेजों लामा दंमोन, बे लामायाव खुरखाजोब्बाय आरो बे लामाखौ देखायगोन ना बैजों बेखौ लोमजोबनो बारा गोबाव गैला। लामायाखौ लोमहैनो बारा गोजौ गैला, बिदिनो थांगासिनो दं आरो दायो नायनो हागोन लोगोफोर गैला। दासो देरगासिनो दङ। नैरा मा र' थाथ' दसे आं मानसि नेदों, नाव बारगासिनो दं नै मानसिया। ए मानसि नेदों आं, नाव बारगासिनो दं, दसे नेथ' र'। नेनाङा आं थांफिनखागोन, नै आदा बिमुंखौ लांफैदों। बे लामामोन। गिसिखागासिनो दं नै। नायनो हागोन ओरै थांबाय ओरैहाय जेकफ्रुइट ट्रिमोन बेयो। दायो नुबाय आंखौ गिसिगिबावबायसोना, गिसिखानानै मोखाङावनो। ओरै नायहरनो हागोन, ओरै गासैबो लामाया मा होनो गिसिखाजोब्बाय। दिनैनि दै देरनाय दा जिनाखि दा देरफुबाय थानाय बेजोंहाय आरो गिसिखागासिनो दं। थामथि खेब जाबाय बे, आं सिगाङाव हगारनाय जादों। मैयाहाय आङो हाग्रामा दालांनि सोमोन्दै एसे हगारनाय जादों। दिनैहाय आङो थार्ड टाइमावहाय आङो आरो जयपुराव फैबावबाय। जयपुर मोनसे नांगलबाङा दै बियो, बे मोनसे दैयावहाय माबायदि जाबावदों। सिगांनिहाय बेबायदि जायाखैमोन, नाथाय दिनै आरो बिनि बांसिन जाबावबाय। नायनो हागोन। बहुद गिख्रंथाव दै नादों। अनेक गोजानजोंहाय मानसिखौ बारहोनो सेस्था खालामगासिनो दं नावकाथलफ्रा, थेवब्लाबो दैया खमायनायाव गैया, बारायदोंसो। जायफ्रा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों
बिसोरो लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव मानोना आंनि फैबाय थानाय भिडिअ बेखौहाय आङो हगारनो थाखाय नोंसिनि गेजेराव लाबोनो थाखाय नोंसोरो आंनि साबस्क्राइब राइट कालार बि दङ बेखौहाय नोंसोरो थुनो दाबाव आरो बेल आइकनखौ नोंसोर थुनो बाव मानोना आंनि फैबाय थानाय गोदान भिडिअखौ थाबै नोंसोरो नुनो हानाय बायदि हामबायसै थेंक्स फर वाचिं